दिनै 16 आगस्ट हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारनि एडमिसना दिनै 12 बाजिनिफ्राय अनलाइन अपेन जादों। अनलाइना जागायजेनदों 12 बाजिनिफ्राय। दा बेवहाय गोबां फरायसाफोरानो हालाय हाफाय जानांदों एडमिसन लानो। सोरबा कलेजाव थांदों, कलेजाव थांनानै लाइन पाथिनानै एडमिसन खालामनो गोनां जादों, बा सोरबा कास्टमार सार्भिस सेन्टारफोराव थांनानै एडमिसन खालामनो गोनां जादों। एकदम माने गरमाव माने लाइन पाथिलायनानै नेबाबो मोनाखै। दा बेफोरबायदि एसेबां खस्थ' खालामनानै एडमिसन खालामनो गोनाङानो गैया। मानोना गावबा गावनि आखायावनो गंफा गंफा एन्ड्रइड मबाइल फन दंखाजोबथारो। बे फननि गेजेरजोंनो गावबा गाव गोसोबायदि अनलाइन एप्लाइ खालामहरनो हायो। दा फरायसाफोरा एसेबां खस्थ' खालामनो गोनां गैया। दानि जुगाव गावबा गावनि मबाइलनि गेजेरजों जोङो गासै अनलाइन बुस्थुफोरखौ जों खालामजोबनो हायो। दा फरायसाफोर एसेबां जोङो खस्थ' खालामनो गोनाङानो गैयामोन। मानोना जोंनि आखायाव मबाइलानो दंखाजोबो। बे मबाइलनि गेजेरजों जोङो अनलाइन एप्लाइ खालामहरनो हायोमोन। दा बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों। फरायसाफोर जायफोर फरायसाफोरा दासिमबो एडमिसन खालामनो हायाखै, बा दहाय दिनै 12 बाजिनिफ्राय एडमिसन खालामनो लाइन पाथिनानै नेनानै मोनाखिसै, बिसोरो फरायसाफोरा आरो एसेबां खस्थ' खालामनो गोनां जानाय नंला नै बे भिडिअखौ नायो होननानै। नोंथांमोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायलाङोबानो माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिजोबनो मोनगोन आरो गावनो गोसोबायदि एडमिसन एप्लाइ खालामहरनो हागोन। दा अब्ला फरायसाफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांदो। फैदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै। दा बेनि थाखाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव जायखिजाया मोनसे ब्राउजार मोनसे खुलिना लानांगोन। जेरै गुगोल बा क्रम ब्राउजारा मोजांसिन जायो। दा बेवहाय क्रम ब्राउजारखौ खुलिनोसै आं नोंथांमोना। क्रम ब्राउजारखौ खुलिबाय। दा बेयाव क्रम ब्राउजारखौ खुलिनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय सार्च बाराव थुनानै दर्पण AASEC.in थुनानै सार्च खालामनांगोन। बिनि उनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। दा बेवहाय नोंसोर बे एकदम गोजौआव थानाय टपाव थानाय दर्पण AASEC अनलाइन एडमिसन पर्टेल बेवहाय क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस मोनसे फैबावगोन, जेराव लिरना थागोन गोजौआव आसामिसनि दर्पण एडमिसन पर्टेल कन्टिनिउ एज स्टुडेन्ट, कन्टिनिउ एज इनस्टिटिउट। दा जोंना बेवहाय कन्टिनिउ, जों स्टुडेन्ट नालाय जों एडमिसनसो खालामगोन नालाय जों कन्टिनिउ एज स्टुडेन्ट बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननियाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबावगोन, जेराव लिरना थागोन स्टुडेन्ट लगइन। बेवहाय जों रेजिस्टार ए निउ एकाउन्ट रेजिस्टार खालामग्रोना लानांगोन। दा बेवहाय मा थुनांगौ बेवहाय लिरनाय दंखाजोबो। अब्ला जों मानो रोङा जानो बेखौ? बेयाव मा लिरनाय दं बेखौ लिरनायाव जेरै दं एरै थुना होबानो जाबाय। जों फार्स्टआव लिरनाय दं बेवहाय 10 डिजिट मबाइल नाम्बार। नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो बेवहाय। आरो सेकेन्डआव मा लिरनाय दं? डेट अफ बार्थ। नोंनि डेट अफ बार्थखौ होदो बेवहाय। नोंनि डेट अफ बार्थखौ होदो। इयुनाव मा दं? 4 डिजिट पिन। दा बेवहाय नों जायखिजाया मोनसे पिन नाम्बार बानायना लानांगौ। नों जायखिजाया 4 डिजिट। नों मा खालाम नोंनि डेट अफ बार्थनि इयार, जेरै नोंना 2005 बा 2004 बा 2004 बिदि 2004 बिदि होना ला। बा नोंनि गोसोबायदि मोनसे पिन नाम्बार होना लानांगौ, जायखिजाया 4 आखरनि। दा बेवहाय नों होना लादो जायखिजाया। आं बेवहाय होनोसै आंनि गोसोबायदि। दा बिदि होखांनायनि उनाव बेयाव मा खालामनांगौ? लगइनआव थुना लासिनो रेजिस्टार ए निउ एकाउन्ट बेवहाय क्लिक खालामनांगौ। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन, दर्पण स्टुडेन्ट रेजिस्ट्रेसन, जेराव बेवहाय लिरनाय दङ। बेयाव लिरनाय फराय मा होनदों बेखौ नायै जों क्लिक खालामलांबाय थाबानो जायो। दा बेवहाय सेलेक्ट बर्डखौ सेलेक्ट खालामनांगौ। बेवहाय क्लिक खालामबाय मा ओंखारगोन बेवहाय जों सेबा, CBSE, ICSE, आदार, नं अफ क्लास 10 एग्जाम। बेफोर जों मा बर्डनिफ्राय जोंना मा बर्डआव जों दाख्लै मेट्रिक फरिखाखौ जों मा बर्डआव जों एग्जाम होदोंमोन जों बेखौ मिथिखायोना। सेबा जोंना सेकेन्डारि एडुकेसनेल बर्ड अफ आसाम। सेबाखौ क्लिक खालामबाय। बिनि उनाव मा दं? सेलेक्ट क्लास 10 एग्जाम पासिं इयार। नों मा इयाराव क्लास 10खौ पास जादोंमोन बेखौ सेलेक्ट खालामग्रोदो। बेलाय नों दाख्लैसो रिजाल्ट होदो, जों 2021 होबाय। नोंनि रल नाम्बारखौ होदो। बेवहाय रल नाम्बारखौ होदो। बेवहाय रल होग्रोनांगौ फार्स्टआव। रला जोंना माबोरै? B21 देश बिदिनो माबा माबि थायो। ओमफ्राय 4 आखर, जेरै 1 2 3 3। नोंनि रल नाम्बारखौ होदो बेवहाय 1 2 3 B21 होननानै 1 2 3 4 बा नोंनि रल नाम्बार, सोरनाबा नोंनिया बेसे 0 2 3 4 माबा मोनसे जायखिजाया नोंनि गोसोबायदि रल नाम्बार होदो बेवहाय।
बेनि उनाव नङा ना बेसे जायो नङाबो मोनब्रै आखर थायो जेरै सोरनाबा 0 थाग्रोनो बागौ फार्स्टआव सोरनाबा 0 गैयाबो जानो बागौ जेरै जोङो 0 1 2 3 होबाय बेवहाय 0 1 2 3 बिनि उनाव जोङो percentage of marks secure in 10 board exam नों बेसे percentage मोनदों बेवहाय होदो नों बेसे percentage मोनदों 45 बा 50 बा 60 बा 80 नोंनि percentage होना लादो बेवहाय your full name बेवहाय नोंनि नामखौ लिरदो बेवहाय नोंनि नामा माबोरै लिरना लादो बेवहाय आंनि नाम बेवहाय लिरदो नोंनि गोसो बायदि एबा नोंनि गार्जेननि नेम बेवहाय गार्जेननि नेम फादारनि नेमखौ होदो बेवहाय बेनि उनाव 10 डिजिट मबाइल नाम्बार लिरनाय दंखाजोबो जों जेरै लिरदो ओरै होखाजोबनांगौ लिरनायानो दंखाजोबो आरो जेरै लिरदो मा लिरदो मा बिदो बेवहाय मा खालामनो थादो लिरनायाव नायै नायै नों खालामलांबाय थाबानो जायो बिनि उनाव डेट अफ बार्थ होनो खिथादो बिनि उनाव इमेल आइडि होनो खिथादो इमेल आइडि दंबा दं गैयाबा गैया दंबा होना होबानो जाबाय गैयाबा जेबो नङा होलासिनो दोन बेखौ ब्लेंकैनो दोन इन्डियान टिकेट दंखायो बेवहाय सेलेक्ट नेसनेलिटि जोंना इन्डियान डिस्ट्रिक्ट गावबागाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना लादो एड्रेस फर कमिउनिकेसन बेवहाय नों गामिखौ होना होदो नोंना गामिया मा बेयाव गामिखौ होदो बेवहाय बेनिफ्राय पेराग्राफ होबावनानै मोनसे पस्ट अफिस बा पुलिस थाना बेफोरखौ होजाबावो बेनि उनाव सेलेक्ट रिलिजियन नोंनि धोरोमा मा जोंना हिन्दुइजम सेलेक्ट खालाम सेलेक्ट कास्ट बेयाव क्लिक खालाम मा खालाम जेनेरेल SC ST STP खौ सेलेक्ट खालाम सेलेक्ट जेन्डार मेल फिमेल बेखौ मिथिखानांगौ वेदार फिजिकेलि चेलेन्ज बेखौ नो होनदों फिजिकेलि चेलेन्ज माने वेदार फिजिकेलि चेलेन्ज माने बेवहाय जों प्राय न'आनो जागोन न'खौनो होबाय बिलंस टु टि ट्राइब कमिउनिटि इबो न' बिलंस टु इक'नमिकेलि वेकार सेक्सन इखौ ES खालामना हो ES खालामबाय ES खालामनाय लोगो लोगो जों दा बेवहाय माने दुखिया परियालनि जों दुखिया जों BPL लाइननि मानसिफ्रा बेखौ जों ES खालामनांगोन ओमफ्राय बेनि उनाव जोङो BPL कार्डखौ बेवहाय साबमिट खालामनांगौ उनाव Do you have any state national level extracurricular certificate in sports, cultural, NCC, etc. नोंना जुदि एक्सट्रा सार्टिफिकेट दङब्ला जेरै स्पर्ट्सनि बा नेशनेल लेभेल माबा मोनसे स्टेटनि कालचारेल लेभेलनि माबा मोनसे सार्टिफिकेट दङब्ला बेवहाय एक्सट्रा होनो खिथादो बेखौनो होआबा होआ न' होयो होनबानो जाबाय बेनि उनाव आपल'ड इयर पासपर्ट साइज फट' मेक्सिमाम साइज 1 MB जानांगोन नोंनि फट' साइजआ बा 1 MB नि सिङाव जाबाबो जायो खिन्थु 1 MB नि देरसिन जानो मोननाय नङा जादों बेवहाय बेयाव नोङो ब्राउसाव थुनानै नोंनि फाइलाव थानानै जायखिया मोनसे फाइलाव थानानै नोंनि पासवर्डखौ इयाव क्लिक खालामनानै लाबोबानो जाबाय बेनि उनाव आपल'ड इयर क्लास 10 बेफोरनि थाखाय नोङो फार्स्टआव बे डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामजोबना लाग्रोनांगोन जोंनो मा नांगौ पासपर्ट साइज 1 MB मेक्सिमाम साइजआ 1 MB जानांगोन बेनि उनाव क्लास 10 मार्कशीट बेनाबो साइजआ एखेयानो 1 MB जानांगोन मेक्सिमाम बेनि खम जाबाबो जायो कास्ट सार्टिफिकेट ट्राइबेल सार्टिफिकेट STP सार्टिफिकेट बेनि साइजआबो 1 MB बेनि उनाव रेशन कार्ड एबा रेशन कार्डखौबो जों BPL एबा रेशन कार्डखौ जोङो बेवहाय नांगोन बेखौबो रेडि खालामना लाखानांगोन जों बे नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ जों रेडि खालामजोबना लाखानानै जोङो बेखौ मबाइलावनो खालामनो हायो बेखौ नोंनि केमेराजों साफायनानै ला बेनिफ्राय 1 MB जोबो बे फट' साइज बा बे मार्कशीटनि साइज फट' मार्कशीट कास्ट सार्टिफिकेट रेशन कार्ड बेखिनि डकुमेन्ट्सखौ नांगौ जोंनो बेखिनि डकुमेन्ट्सखौ नोंनि मबाइलनि गेजेरजोंनो साफायनानै नों बेखौ बानायनो हायो मबाइलनि गेजेरजों जायफोर फरायसाफोरा साफायनानै बे 1 MB साइज जानांगौ होनदों ना मेक्सिमाम 1 MB नि सिङावबाबो जायो होनदों दा जोंना मबाइलजों साफायनाय लोगो लोगो 1 MB 2 MB आराय MB बारा ओंखारगोन साइजफोरा बेखौ जोङो मिनिमाइज खालामनांगौ एबा खमायनांगौ आरो जायफोर फरायसाफोरा बेखौ खमायनो रोङाखै कमेन्टआव होबानो जाबाय आं बे भिडिअ बेनि थाखाय मोनसे भिडिअ बानायना होगोन माबोरै
इजिनो जों मबाइलनि गेजेरजों जोंनि साइज फट'नि साइजफोरखौ जों खमायना लानो हायो दा बेखौ जोङो फट'खौ आपल'ड खालामबाय बेनि उनाव जोंना मा दं आपल'ड इउर क्लास 10 मार्कशीट बेखौबो जोङो ब्राउजाराव थुनानै नोंनि फाइलाव थांदो नोंनि फाइलनिफ्राय लानानै नोङो नोंनि डकुमेन्टखौ लानानै फैदो मार्कशीटखौ लाबोबाय बेवहाय बेनि उनाव जोंना आपल'ड कास्ट सार्टिफिकेट ट्राइबेल सार्टिफिकेटखौ लाना फैदो इयाव नोंनि फाइलाव थानानै बेखौबो लाना फैबाय जोङो बेनि उनाव आपल'ड EWS माने इक'नमिकेलि उइकार सेक्सन सार्टिफिकेट माने बेवहाय जों रेशन कार्डखौ आपल'ड खालामनांगोन जों रेशन कार्डखौ बेवहाय नों फाइलनिफ्राय नों थियारि खालामना दोनखानाय फाइलनिफ्राय नों लाना फैदो रेशन कार्डखौ लाबोबाय लाबोनायनि उनाव 4 डिजिट लगइन पिन अफ इउर चइस नोंनि गोसो बायदि मोनब्रै आखरनि पिन नाम्बार बानायनानै ला होनदो इयाव इउज दिस पिन along with mobile and date of birth नों डेट अफ बार्थखौबो होनो हायो होननानै बुंदों बेवहाय नोंनि डेट अफ बार्थनि लास्ट नोंना 2000 जुदि नोंनि डेट अफ बार्थआ 2004 बा 2004 2005 बा 2005 होनानै ला गोसोआव थानाय बायदि नोंनि गोसो बायदि होना लादो बेवहाय थिग बिदिनो ओमफ्राय याव डिक्लेरेसनाव क्लिक खालामनांगौ hereby I declare that all information provided above by me is true and correct to best of my knowledge also I am aware of the fact my admission applications may be cancelled in later period of time if the information provided here found to be wrong mismatched इखौ जिखिजाया क्लिक खालामनानै होयो क्लिक खालामनायनि उनाव नै बेवहाय रेजिस्टार बे बाटनाव रेजिस्टाराव क्लिक खालामना होबानो नोंहा नोंनि बे रेजिस्टाराव क्लिक खालामना होबानो रेजिस्टार जागोन रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होफिननानै बेवहाय मबाइल नाम्बारखौ होफिननानै रेजिस्टार जाखांनायनि उनाव बेवहाय नोङो लगइन खालामफिननांसिगौ दाना बेवहाय मबाइल नाम्बारखौ होफिनदो नों दहाय मा मबाइल नाम्बारखौ होदोंमोन बेखौ होफिनदो नोंनि डेट अफ बार्थखौ होफिनदो पिन नाम्बार माखौ होदोंमोन बेखौ होफिनदो बेनिफ्राय लगइनआव थुना होदो लगइनआव थुनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन दा बेफोरबायदि इन्टारफेसाव नोङो मायाव थुनांगोन बेखौ नायनानै लादो मोजाङैनो नैबे आगसि फारसेनि खनायाव लाइन 3 सिन होनाय नुदोंना बे लाइन 3 होनाय सिन बेवहाय क्लिक खालाम बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव जोंहा मा दं डाशबोर्ड कलेज माय एप्लिकेशन्स बे कलेजाव क्लिक खालाम बिनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेराव नों माबे कलेजाव एडमिसन लानो नागिरदों बे कलेजखौ नों नागिरनांगोन बेवहाय बे कलेजनि नाम बे नैबे फट' नुदोंना बे कलेजनि सावगारिखौबो होखादो नै गोबां कलेजनि बेवहाय कलेजनि वेबसाइट गोबां कलेजाव नोङो एडमिसन लाहरनो हागोन एप्लाइ खालामहरनो हागोन दा नोङो नोंनि गोसोनि नों माबे कलेजाव एडमिसनखौ लानो सानदों बे कलेजखौ नोङो नैयाव नागिरबाय थानो बादोबा बेवहाय लिरनानै सार्च खालामनो हायो बेयाव लिरनानै सार्च खालाम नोङो जोंना सिमेन्ट सापरि सिनियर सेकेन्डारि स्कुल बेवहाय जुदि एडमिसन लानोबा बेखौ लिरनानै क्लिक खालाम बा बेवहाय खालामनो गोसो गैयाबा एग्जाम्पल आंनि बेवहायनो फार्स्टआव ए चौधुरी मेम'रियेल HS स्कुल आं बेवहायनो बे कलेजावनो एडमिसन लाहरनोसै लायनो हमना ला अब्ला नोङो मा खालामनांगोन बा जायखिजाया नों सिमेन्ट सापरि कलेज बा माबे कलेजाव बा जायखिजाया नों माबे कलेजाव एडमिसन लानो सानदों बे कलेजनि बे सावगारियाव आं बेवहाय एडमिसन लाहरनो सानदों आं बेवहाय दा बेवहाय ओंखायनो बेवहाय बे सावगारि बे स्कुलनि बे कलेजनि सावगारि नुदोंना बे सावगारिनि सायाव क्लिक खालाम बिनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेराव नों मायाव क्लिक खालामनांगोन दा बेखौ मोजां नायनानै ला नै बेवहाय बेसिक प्रफाइल आर्ट स्ट्रिम नटिस बे आर्ट स्ट्रिम बेवहाय नोङो क्लिक खालाम बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव मा फैगोन नै सिट्स एभेलेबल 140 सिट्स दं बेवहाय दा बिदिनो गावबागाव कलेजना सिट्सआ बेलेग बेलेग जागोन सोरनाबा 300 जागोन सोरनाबा 200 जागोन दा बेवहाय 140 ल' सिट्स जागोन नै स्टुडेन्टस एप्लाइ दासिम 32 स्टुडेन्टसा एप्लाइ खालामबाय बे कलेजाव दा बेवहाय नोङो एप्लाइ इन आर्ट स्ट्रिम्स बेयाव खनसे क्लिक खालामबावनांगौ दा बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नों बेवहाय नैबे साबजेक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन नों मा साबजेक्ट लागोन बे साबजेक्टफोरखौ सेलेक्ट खालाम इंलिसखौ अट'मेटिक सेलेक्ट जागोन बे इंलिसआ कम्पालसारिखा बिनि उनाव आरो मोनबा सेलेक्ट खालामबावनांगोन नोङो जेरै एडभान्स आसामिस दं आरबिक इक'नमिक्स एडुकेसन हिस्ट्रि लजिक एन्ड फिल'सफि MIL आसामिस पलिटिकेल साइन्स दा बेफोरबायदि नोङो नोंनि गोसो बायदि मोनबा साबजेक्ट सेलेक्ट खालामना होयो क्लिक खालाम ओरैजाय इक'नमिक्स हिस्ट्रि लजिक एन्ड फिल'सफि माखौ खालाम बेनि उनाव
बे एप्लाइ फर एडमिसन बेवहाय क्लिक खालामबानो नोंनि एडमिसना कमप्लिट जासिगोन आरो एप्लाइ खालामखांनायनि उनाव आरो फिन नैबे आगसि फारसेयाव थानाय मोनथाम लाइन नुदोंना बेवहाय क्लिक खालामफिन बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव यार डासबर्ड कलेज माइ एप्लिकेशन्स बे माइ एप्लिकेशनाव क्लिक खालाम बेनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन जेराव नोङो बेवहाय गाहायाव एसे बोख्लानानै नाय बेवहाय नुगोन गाहायाव नैबे डाउनलड रिसिप्ट बे डाउनलड रिसिप्टआव क्लिक खालामनानै नोंनि एडमिसन एप्लाइ खालामनायनि रिसिप्टखौ नोङो डाउनलड खालामना लानो हागोन दा बेखिनियानो फरायसाफोर नोंथांमोना जुदि माबाफोर प्रब्लेम ओंखारदोंबा एडमिसन लानायाव अनलाइन एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना आंनि भिडिअ कमेन्ट खालाम आं नोंथांमोना मा प्रब्लेम आं बेखौ हानायमानि सल्भ खालामनो नाजागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदिनो इडुकेसनजों सोमोन्दो थानाय गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लाखा मानोना आं भिडिअ बेफोरबायदि इम्पर्टेन्ट भिडिअ इडुकेसन सोमोन्दो थानाय भिडिअफोर आपल'ड होनाय लोगो लोगो जाहाथे नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नुनो मोनो गोजोन्थों।